अकस्मात मानसि थैदों होननाय खोनाबाय दैखराव गोलैनानै थैदोंनो बेखौ नायनो थांनो नागिरदों जोङो दा होमबा मानसिखौ थिखांग्रो फाय हारसिं थांगोन नामा बिब' बिनानाव थां ओइ बिनाखौ थां ओमफ्राय नै न'आ बेखैनो भैया कोनो उठा ना क्यों हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबा आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ नै जोङो साथामबो बिब' बिनानाव नै ओमफ्राय लोगो रिल्स बानायगासिनोमोन ओमफ्राय जोङो दिनै बैसागो मागिनायनि थांनायनि बाथ्रासोमोन ओमफ्राय दासो अकस्मात मानसि थैदों होननाय खोनाबाय बै जों मोसानो थांबाय थाग्रा मरमि होननाय लोगोनि न' खाथियावनो दैखराव गोलैनानै थैदोंनो बेखौ नायनो थांनो नागिरदों जोङो दा मा जानानै थैनायथाय मिथिया जौ लोंनानैसो दैखराव गलांखो ना माखो मिथिया ओमफ्राय दा नायनो थांनो नागिरदों जोङो दिनै मोसानाय जानाय नंला बिराद बिनानावखौबो रिल्स बानायनो होनना लेंहरलायदों आं ओमफ्राय जों साथामजों दा नायनो थांनो नागिरदों मैयानि माइब्रा रोसि लोंहरदोंमोन आं लोगोखौ थांनि र' गैला लोंजोब्बाय आं माबाखौनो ओमफ्राय दा नायनो थांनो नागिरदों नायनोसै नुना नुवा स्टार्ट खालामबायानो बबे न'आलाय बयस' बबे न' मानसि थैनायाव खालि केमेरा मानसि थैनायखौ होमबा मानसिखौ थिखांग्रो फाय हारसिं थांगोन नामा बिब' बिनानाव थां ओइ बिनाखौ थां नायाखै नायबाय आङो फैबाय थानायाव बेखौ मोनबाय नायहैनाय मारै ओमफ्राय नै न'आ बेखैनो माथो न'आबो हाग्रा बारिथारलाय बेखौ नया ফেন চলি আছে ফেনটো চলি আছে কিমান দ भैया कोनो उठा ना क्यों अन्थाव अन्थावनि नायलाय खर'आव नांहैदों खोमा अन्थाइ दंना माथात लाखिबाय पानी ना मत पानी थाबले हबसलो नै बेबायदि जायगाया बेनोमोन आरो न'आ दैबो गैया ओमफ्राय दैखराव बोरै गोलैनानै थैखोथाय आसुरित दैखराबो नै रावबो थिखांथ'वाखैनो दा देखा नाखि सेंग्रा नामा बोराय खानाया मोनदो खोमा नङा थैयाखैबो जानो हानाय खोमा थैदोंना थैयाखैबा मानसियाबा बिहुस जानानैसो थानो हानाय मानसिफ्रा रावबो दांफैयाखै माबा गामिनि मानसिफ्रा थालायाव नांहैदों खोमा ए निसा लागेसे पाय मन मते गालाक्सि भुरी सुरी भांगेसे पाय थैयाखै खोमालै न मान हठात के क्या मरम थैदोंना थैयाखैबा উঠালে মানে এটা কিবা হলা হয় সাগা সি নিজে পুৰি কিনে উঠছি সি বিহুচ হৈ আছে মোৰ মতে কোনো লাৰা নাই কষ্ট না আৰু ভুৰি নেতে ইফালে পৰা পুৰছি পাই মোৰ মতে ইয়া অ
ओइखि फैनायाव 이거 비교 세상에 लाग지दोंमोन फैयाखै मालाय फैबाय दे इयो गैला खालाम फैबाय फैबाय नों फैबाय जायगाया बिदि मा जायो ओमफ्राय गामिनि मानसिफ्रानो मानो रावबो फैयाखै आं बेखौनो मिथिया ओइ थिखांबा गिथिबा थैयाखैबा पुलिसनो खबर हरदों ना हराखैबा मालाय खस्थ' मोनदों आथिंफोरखौ फोलावनो मोनासैना मबाइलासो गोलैदों ए मयथ' एक मामान खोबानो रोंबाय गिजानि मानसिया थैयाखैनो खोमा ओमफ्राय रायजोनि मानसिफ्राबो रावबो फैयाखै दा हिनजावबो गैया हारसिंसोनो बैसो जानायनो एसे माबोरैबा गोलैखो मिथिला ओमफ्राय दैखराव दैबो गैया गोरानसो गालिनानैसो गोलैदों ना मासो गोलैदों मिथिला आरो दा ओमफ्राय दा पुलिस लेंहरदों ना माथाय मिथिला ओमफ्राय आङो दिनैसो फार्स्ट टाइम बिदि मानसि थैनाय नायफैबाय बिराद बोरैबा दुखु मोनबाय आरो ओमफ्राय न'आ नै बेनो रावबो गैया हारसिंल' थायो फेनाबो सोलिगासिनो नै ओइ र' फेनाबो सोलिगासिनो नै र' नङा नोंसोरलाय मानो गारना थांदों आंखौलाय नै ओमफ्राय लामायाबो जि गिथाव बाथावथार माबा फिथाइ थायदों आरो फैनाय जायगायानो हाग्रा बारि फैबाय जोङो दा नै मानसि थैनाय नायफैग्राफ्रा जोंना मोसानाया जानो नंला मरमि ओइ नाहरलाय मोसाला दिनै मानसि थैदोंना मिथिं होना जानाय मिथियाखै आं गैया ना लोगोफोर जोङो न'आव फैबाय दा ओमफ्राय मानसिखौ थिखाङाखैनो आरो दैखरावनो दंबाय थायो रावबो गैया बियो हारसिंल' थायो फिसाजो सासे दंमोन फिसाजोआ हाबा जाबाय ओमफ्राय फिसाला सासे गामियावसो थायोनो ओमफ्राय हिनजावाबो तामिलनाडुआवसो खामानि मावहैनो दा बे हारसिंमोन आरो ओमफ्राय बोरै बोरै गोलैनायथाय रावबो बुंनोनो हाया ओमफ्राय सानैसो सेंग्राफोर गानजा सोबग्रा ना मा सोबग्रा बिसोर थांदोंमोननो थांनायावसो ओमफ्राय बिसोरनाव दै लायनो थांनायावसो बोरैबा नुसनहैबायनो दैखराव गोलैनानै थानाय मैयासो गोलैनाय ना दिनै फुङावसो गोलैनाय मिथिया आं जेब्ला नायनो थांदोंमोन होनबाना दुथासो जाबायमोन आरो दुथा आरायथायानो जाबायमोन खोमा आरायथा जाबायमोन दा ओमफ्राय न'नि फंबाय जायबा दैखराव गोलैना दं बेनि फंबायखौ फन खालामदोंनो गरेस्वरावसो दं बेनि फंबाया ओमफ्राय गरेस्वरावसो थायो आरो ओमफ्राय नायनानै बोरैबा दुखु मोनबाय मानसियाबो बिराद जौ लोङोमोननो जौ लोंनानैसो गोलैदों होननानै बुंदों बयबो मानसिफ्रा बिराद जौ लोंनानै थाबाय थाखायोमोन आरो एक्सुवेलि ना जौ लोंनानै बुहुत मानसियानो बिदि थैनाय नुबाय आङो जोंनि बै गोजौआव हाजोआवबो बिदिनो बुहुत मानसियानो जौ लोङै लोङै बिदिनो दुलाबायनानै थैदों उदै बुलाबायनानै थैदों मोदोमफ्रा बुलाबायनानै थैदों बुहुत मानसियानो जौ लोंनानै थैबाय बैसो जायियावनो आरोखि आधा बैसोआवनो बिदि जौ लोंनानै थैदों बेनिखायनो रायजोफ्रा एसे जौ लोंनायखौ खमायबा एसे मोजां जागौ जौ लोंनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय जादों आरो ओरैनोथ' बेमार सेमार जानानै बोरायनानै थैनाया बेलेग ओमफ्राय आरो मा टाइमाव मानसिनि जिउआ जोबो बेखौबोथ' बुंनो हाया खिन्थु जौ लोंनायखौ एसे खम खालामनांगौ आंनिबा आरो जौ लोंनानै बहुद मानसिखौ आङो थैनाय नुबाय बिदिनो दिनै बे दैखराव गोलैनायाबो बिराद जौ लोङोमोननो मानसिफ्रा बुंबाय थादों जौ लोंनानैसो थैदों होननानै थिगबा जौ लोंनानै हारसिं थानाय हारसिं मानसि नालाय ओमफ्राय रावबो गैला नायग्रा ओमफ्राय दैखराबो गाहायथार रिङानो सिंथारावसो नोंथांमोना नुदों आं भिडिअ'थ' खालामखादों ओमफ्राय किजानिबा हासुनो थांदोंमोन जानांगौ बेयावनो बोरैबा बारसिननानै गोलैबायदां जौ फेनाय मानसि दा रावबो बोखाङाखै बेसोरा थैदोंना थांदों रावबो पात्ताखौनो मोनला बेनोसै लोगोफोर जों फैबाय ओमफ्राय न'नि मानसिफ्रासो फैबाथाय थिखांनो होननानै बुंदों दा ओमफ्राय बेलासिबो नालाय 3:30 जाबाय ओमफ्राय मा खालामबाय थानो होननानै जोंलाय आरो फैबाय ओमफ्राय जोङो दिनै मागिनानै थांनायनिसो बाथ्रामोन जायासै ओमफ्राय दायो मोनायाव थिखैयो नामा नायनोसै थांनाय जाबावबा नोंथांमोना आंनि नेक्स्ट भिडिअ नुनो हानाय ओमफ्राय दा बे भिडिअखौ फोजोबनोसै आरो लोगोफोर बाय बाय